ready finally मोनसे अमा थास' बिसं अमा बिबारबो दं नै बारसे दोननोसै मिलाल बेलेग लाबाय बेरा treo leo tiền người bài tiền tiền lalu apa lagi itu yang kannya ke satarli Sibru agak satar sibru. Hei, ya. Lerpu. Satar sini, satar sini. नमक कमती हो से सोर खाया जानो मोजां मोनो अमाजों थास' बिथराय बिदिया जासिगोन ना एसे जबो बिराद जाबायानो रेडि फाइनालि मोनसे